Hi YouTube, बोरै दं? आं आसा खालामो बयबो मोजाङै दं खोमा. Okay, come to the point. Bodoland Radab मोनसे local streamनि news channel एबा जोंनि local streamनि news channel एबा जों बर'फ्राल' नायो. दे बेलेग जाथिया नाया रावबो. बे बेलेग जाथि नाया नङा होमबा? बे news channelखौ Bodoland Radabखौ Bodoland Radab होननाय लोगो लोगो मा बर'फोरनि थाखायल'सो जाबाय. हारसाफ्रा नायगोन जानो, बिहारिफ्रा नायगोन जानो. No right? Other cultureनि मानसिफ्रा नाया रावबो बेखौ. बेलेग जाथिफ्रा रावबो नाया बेखौ. बुजियिफ्रा रावबो नायनाय नङा. बा बोरैथो मेनस्ट्रिम जानांगौ जाखो बेलाय आरो नों लकेल स्ट्रिम जानानै नों जेब्ला बर' रावखौ बाहायो जेब्ला नों बर'नि बुंजोबो बर'नि लिरजोबो ओके बेनार्सफ्राव जा जे भिडिअनि बेनार्सफोर थायोना बेखौ बर'आव लिरजोबो होमबा मा दख'ना गानबा गाज्रि जागौमोन दान हा नो राइट दख'ना गानबाथ' गाज्रि जानाय नङामोन ना इदि सानबाय कि लाइक wearing coat long pant that it will make very professional. Okay, I want to say this. Okay, first of all, बुजिगोरबा मोजांमोन mainstream and local stream. Local stream जाहैबाय जेरावहाय खालि localized people फ्राल' बुजियो जों बर'फ्राल' बुजियो नों जिखुनु बुंदों is all in बर' नों जिखुनु present खालामदों is all in बर' then at least या dress code खौथ' एसे बर' दख'ना गानमोन ना जोंनि बर' दख'नाफ्रा बिराद लेथ्रा नुयो नामा बिदि भिडिअफोराव एबा एंकार्सफोरनाव बिराद गाज्रि नुयो नामा नो राइट गाज्रि नुवाथ' I know बेखौहाय खोनासंनानै बिसोर सानगोन मा होनदों बे गथ'आ जोंखौ इदिसो होनबावदों नेग्लेक्ट खालामदों मा खालामदों दख'नाखौ नो इदि नङा एक्चुअलि आइ एम नट सेइं कि नोंसोर नेग्लेक्ट खालामो बिदिबो बुङाखै आं जास्ट होनदों कि लाइक जोंनि बर' दख'ना गाननानै अके बा बर' दख'ना गाननानै एंकारिं खालामबाबो बिराद साइज नुयो यावबो प्रफेसनेल नुखायो अनलि कोट लंपेन्ट गानबाल' प्रफेसनेल नुवा अके जों बेसां हायो कि कालचारखौ जोङो जे टक्सिक जागासिनो ना बेनिफ्राय बोखानो सेस्था खालामगासिनो कि लाइक कालचारखौ डिस्ट्रय खालामनो सेस्था खालामनायफोरखौ माने बेसां हायो बोखानो सेस्था खालामगासिनो बाट जेब्ला मोनसे निउस चेनेल अके बेवहाय टारगेट वाइसथ' नङा ना कि आं युथफोरखौ टारगेट खालामदों आं मेच्योरफोरखौ टारगेट खालामदों बिदि नङा निउसखौ बयबो नायो सोरबा रागा जोंगोन बेवहाय कि बा दख'ना गानाखै माथो गोदोनिफ्राय सोलिबोगासिनो बे खोथाया ओमफ्राय लजिकेलि सान अके जाय अनारानो जा जाय बेखौ भिडिअसफोरखौ प्रडिउस खालामो बिसोरखौ होननो लुबैयो आं एसे लजिकेलि सान नोंसोर लकेल स्ट्रिम जाहैबाय बर' रावाव बुङो सब कुछ बुङो यार ड्रेस कोडखौ मानो बेलेग गानखो एसे लजिकेलि सान अके नाउ कम टु द मेइन स्ट्रिमा जाहैबाय हारसाखौ बयबो बुजिबो नोंबो बुजियो आंबो बुजियो बेलेग जाथिफ्राबो बुजियो जाय आसामाव दंजोबो बिसोर सबबो बुजिजोबो स' द्याट्स कल्ड मेइन स्ट्रिम ना जोंनि बर' रावखौ बयबो बुजिजोबो नामा नो राइट रावबो बुजिया खालि जों बर'फ्राल' बुजियो इदिनो बिटिसि आव सानै साथामसो बुजिनो हागौ हा सानै साथाम गामि फिसा फिसौआ बुजिनो हागौ बर'खौ एबा रायलायोबो मानिबाय आं दे यार मा होनबावनो यार प्लिज आं मिथियो बिराद मानसि कमेन्ट खालामो औ नोंलाय मा मिथिगौ बिसोरो बेसेबां खस्थ' मावो यार आइ रेसपेक्ट अल अफ इउ अके जाय बड'लेण्ड रादाबनि टीमफोर दं जाय एंकारानो होन मायानो होन आइ रेसपेक्ट एभ्रि वान अफ इउ आं जास्ट बेखौ लुबैयो लाइक नोंसोर एफा खस्थ' मावो अके मोनसे निउस होनो मा होनो एडिटिं दङ ओमफ्राय लाइक बेनार बानायनाय दङ राइटिंस दङ एडिटिं बिराद दङ हा बिराद खस्थ' मावो नोंसोरो बाट एटलिस्ट यार मोनसे सिलि मिस्टेकथ' खालामनाङा ना अके नोंसोर बिराद प्रफेसनेल आइ बिलिभ इन द्याट नोंसोर बिराद प्रफेसनेल गोजा अके बाट एटलिस्ट यार सानबा मोजां आरो ना लजिकेलि सान कि लकेल स्ट्रिम जाहैबाय बर'नि थाखायल'सो मावजोबदों यार एटलिस्ट बर'खौथ' प्रमट खालाम ना हारसाफ्रा माथो जोंनि बर'खौ बारा प्रमट खालामाथ' आं बिराद नुबाय निउसफोरखौ नायबाय मेक्सिमाम 2 मिनिट्स आरो जेब्ला बिसोरनि हारसाफोरनि जायोबा सानसे होना होगोन हारसानि मेथाइ बे बिहु होन मा होन होलाय सानसे लगायगोन बिसोरो बाट इउ आर इन बर' यार एटलिस्ट प्लिज मेइनटेन इउर ड्रेस कोड बेखौल' होननो लुबैयो आं आरो बे भिडिअआ हेटनि थाखाय नङा अके प्लिज दिस भिडिअ इज फर साजेसन कि बिदि खालामबा मोजां आरो प्लिज लजिकेलि सान स' बेसिमल'सै आं बेखौनो होननो लुबैयो आरो प्लिज थांनानै हेट खालामनाङा अ नोंसोर मानो इदि गानाखै बिदि हेट खालामनाङा बिकज आइ रियेलि डन्ट वान्ट टु स्प्रेड हेट पजिटिभिटि स्प्रेड खालामनो गोसो आरो जोंनि कालचारखौ जोंसो सेभ खालामनांगौ अके आरो जाय गोरों गोरा बिसोरसो सेभ खालामनांगौ दा जोंनि कालचारखौ दायो बड'लेण्ड रादाब मोना एसे गोरों गोरा नङा होमबा एंकारानो होन बेबो गोरों गोरा स' एटलिस्ट मेइनटेनिं ड्रेस कोड इज भेरि भेरि गुड मेइनटेन इउर ड्रेस कोड बेखौ होननो लुबैयो स' बेसिमल'सै love you all and peace out.